महाराष्ट्र खरं खानाय फलो जारनानि कायसा आइडियोलॉजी तमाबाय सीपीएम निबो पार्टी के कायसा आइडियोलॉजी बीजेपी निबो पार्टी कायसा का आइडियोलॉजी आलादा आलादा माबाय ब्रो एक समय फाइमालिया ताबो फाइ फलो ओ सब एकदम सिनि नाखुक पानि दराव महाराष्ट्र साइड फाइनानि महाराष्ट्र नि मुक्ति न पुछानानि फाइनाय सिनि नाखुक पुनै बीजेपी नि कायसा सीपीएम नि कायसा इवेंट ब्लॉक ने 35 नंबर बूथ सेंटर हरिशरा बीसी आरो ने फाइनाय रकने बागै जों बेलाय जों ब्लॉक नि থেকে पीडब्ल्यूएफ वाईटीएफ त्रिपुरा मथानि पक्ष থেকে आं एस ब्लॉक प्रेसिडेंट बरनो बेलाय हामबाय ताइति दलिय निर्देशन को हामबाय ओंखाय ब्लॉक नि नेतृत्व तिनि सिमिनाव खानान सिमिनाव ब्लॉक যত জায়গানো बिनि लोकेशन आगे तंबार रक दाबो ओ सिचुएशन थाङि आंखाय जों किसु थाइबे आने वासुइनो ब्लॉक थाइखा बरनो जों मोस्ट वेलकम जों बेलाय थाइ खात रखा थाबाय खुगायनो लामता बैना थाथार